दिनै आङो बाक्सा जिल्लानि 40 नं मानास बियाबाव बिसायख'थि फोसावनाय हाबाफारियाव आङो सासे स्टार केम्पेइनार हिसाबै बाहागो लाफैदों आरो अलरेडि फुंनि बाहागोआव गोबां मिटिं जोङो फोजोबबाय। बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। सेल्फ कन्फिडेन्सआ बारायबाय जे जोंनि बिजेपि आरो बिपिएफनि मददाव थिखांजानाय बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहागोना दिनैनि तारिखआव 100% रोखा जाबाय आरो बे समस्थियाव फैला जे बरगयारी बिथाङाबो गेलेदों खिन्थु फैलाया सम सम बिपिएफआव थांनानै आलासि जाहैबाय थायो, हर थाना फैयो, बेनिखायनो रायजोफ्रा फोथाया। दाखालिबो गौराङाव थांनानै हर थाना आलासि जाना फैदों। गौरां हटेलासो नोंथांमोनानो मिथिखागौ नङा होमबा? दा बेबायदि मानसिखौ रायजो राजाफ्रा फोथाया। जोंनाव जइन जानो होनानै खेबनै खेबथाम थांखांबा फैला बरगयारिया आरो दिनै केन्डिडेट नागिरना मोनैनि थाखाय रावबो इलेक्शन गेलेनो साहस खालामैनि थाखाय इउपिपिएलआ फैला जे बरगयारिखौ मानासाव इलेक्शन गेलेनो होदों। बिथाङा गाज्रि रोखोमै जेनसिगोन रोखा जाबाय आरो रायजो राजाफ्राबो सरकारजोंसो थायो। मानोना बिपिएफआ दिनै लामा दालां बानायनांगौबा बिपिएफ सरकारासो बानायगोन। सिख्लाफोरनो साखरि बाखरि होनांगौबा बिपिएफआसो होनो हागोन। अरुण'दय आसनि नांगौबा बिपिएफआसो होनो हागोन। IBS होनांगौबा बिपिएफआसो होनो हागोन। कलेज लुनांगौबा डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चारनि खामानि मावनांगौबा दिनै बिपिएफ सरकार दं, हाग्रामा सारनि सरकार दं, जोङो होनो हागोन। आरोबाव जोंना देरसिन प्लास पइन्टआ जाबाय दिनैनि बे एसेम्बलि इलेक्शनाव बिपिएफआ हारसिं नङा। बिपिएफजों बेसेबांबा गिदिर मोनसे राजखान्थि हान्जा बिजेपिआ जोंजों दङ दिनै आरो बेनिखायनो जोंहा मानास बे समस्थिनिफ्राय जोंनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथाङा 25-30 हाजार भटनि डिफारेन्सआव इलेक्शन देरहागोना 100% रोखा जाबाय। रायजो राजाफ्रा हाग्रामा सारनि खामानि मावनायखौ मोजां मोनो, बिपिएफनि सरकारखौ मोजां मोनो। जोंनि सरकारा जुदिअ दासो दान मोनबा जादों, बे दान मोनबायाव जोङो जाखिनि गेरेन्टि आसनिनि खोथा थांनाय बिटिसि इलेक्शनाव जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंदोंमोन, गेरेन्टिनि खामानिफोरखौ थांनाय 10 तारिख फेब्रुवारि बिटिसि एकर्डनिफ्राय जोङो मावजेनबाय आरो अलरेडि फार्स्ट फेज जोङो कमप्लिट खालामबाय। दा बेनिखायनो रायजोफोरा बिपिएफखौ मोजां मोनो। आरोबाव जोङो लाइमोनफोरनि थाखा होनाय खामानि, बेकार लाइमोनफोरनो जोङो बेखौ इलेक्शन जोबनायनि उनाव जागायगोन। IBS होनायनि खामानिखौ जागायफिनगोन। सेल्फ हेल्पनो सोरबा लादोंबा आङो बेनि सायाव नायबिजिरगोन आरो बिथांमोननि सायाव जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जाबै मा बेबस्था लानांगौ जोङो सावरायलायनानै लागोन। आं बेनिखायनो VCDC चेयारमेन आरो ब्लक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बिपिएफनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ मोनफ्रोमबो मिटिङाव बुंनानै गालांदों एबार रायजो राजाफ्रा बयबो फर्म होनायखौ खबर मोननांगौ। थांनाय बाराव एम अख्रां बिथाङा बुंदों जिहेतु फर्म मोननाय बेसेबां स्टाडि दङ बेयो हयथ' ओरैनो माखासे खोथाखौ आन्दाजाव बुंदों। जोङो मोजां रोखोमै जोंनि वार्कारफोरखौ जोङो गाइडलाइन होखादों जे जोंना रायजो राजाफ्रा बयबो खबर मोननांगौ। फार्स्ट फेजआवथ' जों बयनोबो होजोबनो हाखायाखै आरो लाख लाख मानसिनो खेबसेनो होजोबनो हानायाबो सम्भब नंखाया। सेकेन्ड फेजआव जोङो खामानि मावनायनि स्टाइलखौ सोलायगोन। रायजो राजाखौ लानानै अपेन जोङो फर्म रानगोन। VCDC चेयारमेनफोरखौ मोनसे इन्सट्राक्सन हरनाय जागोन आरो जोंना पार्टिनि वार्कारफोरखौबो बेखौ जाहाथे मोजाङै राननायखौ फर्म राननायखौ रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे खबर मोनो, मिडियानि गेजेरजोंबो फोसावनाय जागोन आरोखि। एबाराव जोङो माखासे जिनिसखौ अनलाइन खालामनो हायो नामा जों बेखौ नायबाय थादों, जाहाथे बयबो मोननो गोनां मानसिफ्रा जयग व्यक्तिफ्रा मोननो हायो। बे खोथाखौ जोङो सावरायबाय थादों अलरेडि। दा बेनिखायनो रायजोफ्रा जोंनि सायाव फोथायनाय दङ आरो जायफ्रा मोनाखै मोनगोन। जेब्लासिम जोंनि सरकार थाबाय थागोन जोङो कन्टिनिउवासलि बे स्किमफोरखौ जोङो होबाय थागोन। मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंनाय जादोंमोन, बेखौ जोङो कन्टिनिउ खालामबाय थागोन आरोखि। नैबे समाव सार इउपिपिएलनि अबस्थाया मा जागोन? इउपिपिएलआथ' बिग जिर'ब्रा, जिर' ना मोनसिगोन। हिर' नंला इउपिपिएलआ, सासेबो देरहानायनि सम्भाबना गैया। अबे समस्थियाव देरहागोन इउपिपिएलआ दिनै बुंनोनो हाया। क'क्राझारनिफ्राय लानानै आप टु उदालगुरिसिम आं दैलि बेरायदों, जोंनि बिबानगिरिफ्रा बेरायदों, जेरावबो इउपिपिएलनि अबस्थाया गाज्रि आरो इउपिपिएलआ दिनैनि तारिखआव हारसिं जाबाय। इउपिपिएलजों बिजेपिबो गैया, कंग्रेसबो गैया, रावबो गैफाया, हारसिङै इलेक्शन गेलेदों। बिथांमोनजों रायजो राजायाबो गैया। 5 बोसोराव जेबो मावनो हायाखिसै, सुइजारलेण्डबो बानायनो हायाखिसै,
70,000 वमेनफोरनो होनो हायाखिसै न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन बेखौबो खालामनो हायाखिसै लामा दालां कालभार हस्पिटाल लुनो हायासै बिथांमोना जेरैबो फेल जादों थांनाय 5 बोसोराव मिशन आरो भिजन बे मोननै सोदोबजोंनो सरकार खुंनानै बिथांमोननि सरकारा जोब्बाय आरो गोदानै जेबो मावनो हायाखै जिहेतु इउपिपिएलनिफ्राय माखासे अभियोग खालामबाय थादों कास्टम बिक्रम आरो रेन्जय बिथांमोना एसटि बेपारि होननानै ससियेल मिडियायाव बिथांमोना अभियोग खालामबाय थादों मा बुंबाय बिसोरलाय जानला मोनला बुंखायोब्रा बेखौलाय रायजोफ्रा मोनथिखागौ एसटिखौ आं होनो हायो नामा एसटिखौ हाग्रामा सारा होनो हायो नामा सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा होनो हायो नामा एसटि जानांगौ जानाङाखौ बेखौ आरजिआइ रेजिस्टार्ड जेनेरेल अफ इन्डिया दिनै एसटि जादों नामा बिसोरना एसटिखौ जे फानबाय दिनै एसटिआ मोनबाय नामा बिसोरो एसटिखौथ' सोरबाया होनोबो हाया लाहोनो होनबाबो लानोबो हाया बेयाव माने गभर्नमेन्टआ नायो मोनसे रेशियो दं मोनसे पार्सेन्टेज दङ बेसेबां पार्सेन्टसिम एसटि होनो हायो हाया दा आसामावल' होनानै मा जानो गुबुन गुबुन हादरावबो इफेक्ट जागोन दा बेखौ माने आरजिआइ रेजिस्टार्ड जेनेरेल अफ इन्डियासो बेखौ नायो बेखौ सोरबाया होनो होनब्लाबो होनो हाया लानो होनबाबो लानो हाया